Jisu sawahai hanai hamyani ago sunai ro kai toni hawa boro habanta manggala Jisu sawahai hanai hamyani ago sunai ro kai toni hawa boro habanta manggala borok ni man thai kurui kha borok ni saka Jisu sawahai hanai kaham ni ago sunai ro kai toni hawa boro ni banta tongo Jisu sawahai hanai kaham ni ago sunai ro kai toni hawa boro ni banta tongo borok ni tong thai tongo borok ni sokat bok
बै नरमा तंखे काई तोर बननर ना बै नरमा तंखे काई तोर बननर ना बै नरमा तंखे काई तोर बननर ना mai thang na asdo atayo apungo timao tisao 不是摘颗遗忘你好，让那东山一枚奶奶。Mokrai nokhase nokhum satung sakalam bupang selogi ogo mai kerai kamari kerai senghai boroni bangai Mokrai nokhase nokhum satung sakalam bupang selogi ogo mai kerai kamari kerai senghai boroni bangai Pojok tangga pajing nina salsa bodo batha gina. Cerai munagi batini cerai fansini berkami jalan kemati disha tona ambia tanani yama maya Sengshara zai phaike jotono ma thainai kotorung thung okrang thung tikonung thung pasarung thung रोंसोलोंनाय थों एबा फोरोंनाय थों उकिल थों बेरेस्टार थों जतनो जों संसारनो साबजाय आगारिना थांनाय आबहाय कक बथमावनो जों दिनि दाखुक प्रमोद तै बुकुक सबितानि बिनि किडनी काइनिनो फेलंजाक बनरकनो हायनो हायसानानै थाङो तै दाखुक प्रमोद बिनि केन्सार तै खरकसा दङ दाखुक एलेन बर खरकतामनो दाबक शिलं निग्रिम्स हस्पिटाल बरकनि ट्रिटमेन्ट चलि दङ आं आसे कक लग यावै बरकनि डिटेल्स सिगाङाव आं थाइसिङाव सागा Anurok nugui man khana tabuk thik जों दिनै फुंनि सिमि अंखलायमानि सारा पासतानि गोबां तामै दङ हरंजाक थियाबा हरनो हर नियाबै वातैनो वातै नियाबै एबा कष्टनो कष्ट नियाबै तिनि सम्पकनगर आमचाइनि गोबांमा दालबिदाल गामिनि लुकुरक सिक्लारक बोरैबदलक nugui man khana rok o khukjuk sungni bagai o takukjuk sungni bagai sikangai obahike boroni bagai collection khai tonglaimani ang obahike na nugui man kha o jagao nogo watui serek phai tongo phiaba borokni samungno bathayawi borok samung khlai tongo ang man khange kok sanai o amchaini no collection khaimani logibo bobo participate khaijak phungni simino mamano bono sangnani musungbo norok to bahike khoroksa chugya no khungni family ni bagai wansogai yapri selaijak bobo haima tong borokni bagai subasu rewui mamani eba subasu borokni bagai collection khai tong mane ora participate khlai mane bobo haike saksakno kapal kahamni ni wanso belakhe hamai maro chini khorang no जों अमा हाइके चिनि गोबां मानसिनि द फावो
अमाइके बुखुक ताय चिनि ताखुक सं आमहाय गोबां मा हामिया दं हायपनो जों खरकनि सिङाव नुगो जों बरकनि बागै जों जे मानसाक जों अबायके दिनै फुंनिसिमि दाबो हरजरा जों नगो नगो थांगै चिनियां आमचाइनिङै जों जे सुक्ति जों अबायके तावबो जों कालेक्सन चलि दङ जों ताइबो अमाइके जों खायनानि जों खातुंगि दङ ताइ जों सुबाना नांगौ ताम बागैके सुगिया बरकनो जों बरकनो सुनबावनाय बागै जों जे मानसा खकसा खकनै जों अबनो या फाननानै बागै जों बालायखे नांगौन बागै आं जत चिनि लुकुरकनो चिनि हास्तिनि जत बरकनो आं कयना मसङो फारि जों ज मानसाक जों अमाइके जागा जागा करं करं जों अबायके जों सुबानानै बेलेखे नांगौ आं अबायके आं वानसगौ जों चिन दफानि बिसिङाव जों अबायके जे मानसाक जों रां खकसा खकनि अबायके जों बंनि बागै जों सुबानानै बेलेखे चिनि दफावो जों आबो नांसगौ अबहाय सुबासुनि बिसिंतै सुबासु मानखे तो जे पेशेंट बा बे जे नुखुं बरकनि बागै तो गाहामनो एबा बरक रां पैसा माने ट्रिटमेंट खालायमानो आबो कायसे पजिटिभ साइड दङ आबोनो कारि बो ताबो सोसाइटि अबहाय सुबासुनि बिसिंतै नरक रां कालेक्शन खायमानि बिसिंतै बबहाय तै पजिटिभ साइड दं नों साकबाय बटिखे वानस जों अबायके जों गोबां मा चिनि सोसाइटियाव जों हामिया साया बा कुनो कायसा जे कुनो चिनि दफावो जों अबायके ताहमने जों अबाहाय चुगियां तंनायखा जों अबो चिनि बरकनि बागै जों माने अबो जों सुबानानै बेलेखे नांगौ जों अबाहायके गोबां मा साइटि जों अबो चिनि दफारकनो चिनि अबाहायके हामिया बा अन्य साइटिबो जों अबायके जों सुबाय मानो माने सुगियां तंनाय रकनो जों बरकनो सुबानानै बागै जों बसकां आगु फायनानै बागै चिनि दफानि बागै जों अबो बेलेखे नांगौ अजराव अबाहाय आबायनो आं खागाव वानसक नरकनि आमचाइ बा आमचाइ हायके बुनि आमचाइ रग बरां खांलायथों बा बरकनि आमचाइनि खरकसा पेशेंट ना खरकसा ग्रै नुखुंनि बरकनो सुबा जाकथों आबानि बागै नों बहाय ककसार मं ककसार नों आं अबनो कयो आबाहाय गोबां मा चिनि तिफ्रा हाव गोबां मा जागा दङ गोबां मा आमचाइयो दङ आमाय जे खांजागिया बा अबाहायके जे अवेरनेस खायजागिया आमाहाय जागा आं अ कक तिफ्रा बिसिंतैके आं अबनो कयो बरक अबाहायकेनो जों फायमायकेनो बसकां आगुगै जों अबायके याफानानि बेलेखे फायगायका गाहामनाय आं अबनो वानसो बले हामबायनि जरक हामदमानि बागै खोनायमान खाना अबहाय खांमानि बिसिंतै रां पैसा मानमानि सिम पजिटिभ साइड या सोसाइटिबो गोबां मा अबनि इफेक्ट दङ नरक नुगैमान खाना अ जागाबो खरकसा खरकनै एबा बुखुक जोकसं ताखुक जोकसं बरक जे साकफां दिनि जरा रवै रां पैसा खांमानि आ रां पैसा खांमानि किन्तु रां पैसा फायमानि आबो सिमि पजिटिभ साइड या तेबो पजिटिभ साइड दङ थानचाङै अंखलायमान मानि ककबाल सांलायमान मानि बा कायसाथै कायसा जों हामजागलाय मानि खायरकलाय मानि फुनुमा मानि आबोसे जतन सै कतरखौ तामनि बागै हिंगे सिगाङाव बां साइ थांगा बरक मुनसु सिङाव संसार फायमानि सालसे सालसा जतन माया खारनाय फियाबा गथां तंनानि बागै रां पैसा बायसिमि साफासियान या गथां तंनानि बागै जों ईश्वरनि एबा कायतरनि खायरक मानांगौ एबा लुकुरकनि खायरक मानांगौ आबहाय कक बथमावनो तिनि अबहायके आमचाइनि बरक अंखलायमान खाना आं मानखांके अ नक फांजोक बेबो किसे कक्सना यां किसे बसकाङाव फायदे अबहाय लुकुरकनो दल बदल सिकली रक बुरी रक निनि नगो कालेक्शन खायना फायका बरक ननो साकना जे खरक नै पेशेंट बरक बेलाय सुबासु नां दं बरक रां पैसानि बियाल बरक याबो रां पैसा ग्रै सुबावै मानै नों बाहाय मा दंखा तै अबहाय सुबा लायनानै नांमानि बसुरतै नांमानि नों वानसगाबन के सायखना बेलेखना हामबाय सिनि खरांनो अमायके जों बुसखांगो अमायके नुगजागै मानमानि बागै बेलेखना खातुंगो तै खाकसांगो अमायके जों रुइ मानमानि बागै जे सुक्ति सुगियातैखे अमायके नो जों रलाय थाना नांनाय बुसखांगो बरंनो हामनानि बागै बंनि साक हामनानि बागै बंनो फाता हावतलांगै फुनुगै मानानि बागै जों अमायके बंनो सुबा लायन नों अबहायके या फरमान मानि हायते आमजानि लुकुरक बा तै गेसा कामिनि नों हाय बुखुक जे खरकसा बुमा नुगैमान खाजे बुखुक सबिता बिनि खरक नै बसा दङ बसा जे खरकसा तिबु कुसु चला खरकसा दङ खरकसा बुमा ngै बसारकनो याकार थानानि नाङै दंखा बसकांगो खरकसा नंबो बुमा बायके खा खामानि फाइबरंनि बागै सुबामनो कारिबो तै बहायके सुबानानि नों बसकांगो वानसो मुरक दं बा बायके नों बरकनो फानदनाय असराय रक न जदि बुमा याकरि थां टेम्पले खानो खाकामो सरायनो बुमा हायके बरक तरि लगनै बुमा सारतो केबो नायमेया बसारकनो अबन बागै हामना नांगो बुमा बो मायके नायजागैनो तै जों सुबाना नांनाय हायके न बरक बसकांगो आगु बिमाननि बागै बुमा थांगांगो बसाबो थांनाय अबहायनि मा वानसुगो बलायखे नांमानि कक बुमा थांगांगो बसारकबो थांनाय बुमा करि बसारक दंफाना अब बरक
balai ke jengja lachainai borokni thangsungni tongchongo ang dai khoroksa bukhuk jei bebo koksini kisa bwskango phaisidi phungni simi ongkholaijak borok bohaida nok nukhung yakalai borokni sakphang samong nok nukhung yakalai phiaba kaisa tai kaisa chung takhuk bukhukni bagui sik khlai manya khoroksa bukhuk je khoroksa takhuk je borokni relative boya borokni takhuk bukhuk boya sibe sini laija mukhang nuklaya ko salchapano phiaba abo hai sini ya borokni bagui ongkhori mamani abo haike samong khibiwei jorar laiman mani collection khalai mamano bo kaisa balai kotor samong nei bansago abo haike nang bukhuk jeno swngnani musungo tei amchai rogo kobangma bukhuk jik song tongo borokni nok nukhung rogo kobangma jora bia lachayo kaisa tai kaisa suba lainani nangkokmani abo nang busu jati kotor nei bansago जों जतनो वाचुंगतो जतो जे पारा आनजाय तंनाय रगनो थानसा खाय साम इको जोबा लायनानि अबनि बिसिंनो कतरं जागवां तांखाय जों रां पुसा खक्सा खंनै हानो गारि बारा गुवाय फातै साबिरि नंगै हान खरस खाय खिमा दङो अबन बिसिं जों खरस खायावै दिनै बुकुक सबिता बाय दाखु प्रमोटनो हामै गाहाम गोरोंखाय तबै जों नाय नुगै मांखांखाय बा जिनि बेलाय खातंगो ताय जिनि जे साकजालाय दे आनिया से अकरा जाकरा रंनोबो अबन कयमु आनि जाहाथे बरकनै सरि हामै फायनानै दं बेलाय बेलायके हामबाय बुखुक जोंनि खुक्ति बनावबो हायकेना कक कासाय फायका जों सालब्रुम न नांमानि बारा रां फैसा सोबाय लायो केबो कथि चालायो गोबांमा मानै खनै पाइलायो नांमानि बारा रि नांमानि बारा नुखंगो सोबाय लायो फियाबा 5 टाका 10 टाका 20 टाका 100 टाका बाय आबनो सुगिया रंनो रखांगांके बरंनि थांसुं बरंनि तंसुं एबा बरंनि नुखं बरंनि लांमा थाङै फायगांगांके आबो चिनि बोसोरजरतै खटिं नायबा आबोनि बागैनो जों कायसा तै कायसा सुबा लायनानै नांखं माने अ जागावनो तामनि बागै हेगा चिनि तिपारा सारकनि बिसिंगो जों नुगै मानखा गामि बुरुम न माचाया मानंया नक नुखंगो गोबांमा बियाल केबोबा गोबांमा रुगरुगि हामिया बेमार हामिया रबाय मानजागै थैनानै लामानि बखाक थाङै दं जतनो संसाराव फायके मा थैनाय फियाबा थैमानि बिसिङावबो जरा फाया जिनि थैलाय गांगांके बा बोसाबोथै चिगन खिबि थांगांके आबरंनो नुगै जों खा खामलायो आबोनि बागैनो जों दिनै चिनि खरां हाससे गोनाङै गोबांमा बियाल क्लाइजाक एबा जों जाल कचाजाक आबो हायलु करकनि बागै सुबा सुख्लायनानि बागै सिगाङै मा फायगा तियावबो हायगेन नरकनि सुबा सुबाय दिनै गोबांमा अबनि से सिगाङावबो गोबांमा पेशेन्ट रनो गोबांमा हामियारनो साखामनगो तलाङै ताबुक ट्रिटमेन्ट खालायजागै दंमानि हाय अ जराबो दागारजल आमचाइनि बुखुक सबिता बिनि कायनै किडनी हामिया ते कल्याणपुर आमचाइनि ताखुक प्रमोद बिनि कैंसर तेबो हायगेन सम्पकनगर आमचाइनि ताखुक एलेन बोसराय जरावनो बिनि रंग ट्रिटमेन्ट अंगमानि बागै मकल नुग्लिया बो ताबुक माध्यमिक रिमान याखो आबो हाय खा खामजागनाय कथमारनो खनावै हासनि लुकुरक दिनै सिगाङै फायगा दिनै सम्पकनगर आमचाइनि लुकुरक सिगाङै फायबा नुखाबो हायकेन मनपुर आमचाइनि लुकुरक तिबो तागारजल आमचाइनि लुकुरक मान्दाय आमचाइनि लुकुरक ति गुरुपद कलनिनि आमचाइरक ताबुक बबो हाय हर जरावनो बर कालेक्शन खालाय दंमानि चिन्तानि कक्तमा फायसो फायका फियाबा चिनि खरांनिबो खाक्तियावनो कयनानै मुसुंगो ताखुक प्रमोद सिमिया बुखुक सबिदा सिमिया ताय ताखुक एलेन सिमिया बरंनो कारिबो नरकनि आमचाइयाव गोबांमा अबो हाय बेमार हामिया मानजाक एबा अबो हाय नक नुखुंगो बरक सुबा सुमानिया हंगाके बेलाय हामिया लामा बखाक थैनानि लामा बखाक थाङै दंमानि नुखांगाके नरक बो सुबासुनि आमारिनो सिगाङै थांदि आबो हाय कयमुं नारगैनो मांपलिति सानाय बेनसनि लगे आं रनजित चिनि खरां
kayo yale nai sing hale ni dogyo tebushe na sing sina tebushe na sing sina divai ohani kothma shinai ro bupuru ajai sina bupuru ajai sina ikona shigdi shali panani no khaya phang tak shai phai kha ikona shigdi shali panani no khaya phang tak shai phai kha bumung shai nai do no oh hano ham ja nai do nai sing tongo jora le tambu go divai ohani kothma shinai do bupuru ajai sina bupuru ajai sina nai sing hale ni dogyo tebushe na sing sina tebushe na sing sina ikona shigdi shali panani no khaya phang tak shai phai kha ikona shigdi shali panani no khaya phang tak shai phai kha bumung shai nai do no oh hano ham ja nai do nai sing tongo jora le tambu go divai ohani kothma shinai do bupuru ajai sina bupuru ajai sina nai sing hale ni dogyo tebushe na sing sina tebushe na sing sina divai ohani kothma shinai do bupuru ajai sina bupuru ajai sina bupuru ajai sina bupuru